खुलुमबाय गिबियावनो बड' जोबनो सानलायगोन नोंथांमोनखौ गासैखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय आं दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायलांबानो जाबाय नोंथांमोनाथ' गासिबो मिथिखागौ आं नोंथांमोननिसिम मैया मोनसे भिडिअ लाबोनाय जादोंमोन सरकारि फायखानानि बागै आङो भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जादोंमोन आरो सरकारि फायखानानि थाखाय नोंथांमोना माबोरै अनलाइन एप्लाइ खालामनो हायो मबाइलजोंनो आं बेखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जादोंमोन आं मिथिनो मोननाय जादों नोंथांमोना माने गोबां मानसिफ्रानो बे सरकारि फायखानानि थाखाय एसे सिगाङावनो एप्लाइखौ खालामखांबाय होननानै दा नों एसे सिगाङाव माने जायफोर नोंथांमोना देग्लाय बोसोराव खालामदोंबाबो जेनेबा एप्लाइ खालामनाया मास मोनसे मास मोननै एबा मास मोनथाम गाहाम जाखांबायबा नोंथांमोना माने गासिबो चेक खालामना नायनो हागोन नोंथांमोना एप्लाइ खालामखांनायनि उनाव प्रसेसआ माबायदि जाना दं माने जोंहा लिस्ट ओंखारना फैयो आरो जुदि बे लिस्टआव नोंथांमोननि नामा फैयोबा नोंथांमोना माने बे सरकारि फायखानाखौ मोननो हागोन आरो दा बेनिखायनो नोंथांमोना गासिबो मिथिनो हागोन बे भिडिअखौल' जोबजासिम नायलां आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरगोन जाहाथे नोंथांमोना गासिबो जायफोर एप्लाइ खालामखांनाय नोंथांमोना नायनो हागोन लिस्टआव नोंनि नामा फैगोन ना फैयाखै दा बेनिखायनो भिडिअखौल' जोबजासिम नायलां नोंथांमोननिसिम आं गुरै खावलायहरनाय थाबाय नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायदो जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो आपडेटखौ मोननो हायो गिबियावनो आं नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय जायो स्वच्छ भारत मिशन ग्रामीण बे अफिसियेल वेबसाइटनि लिंकखौ नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव मोननो हागोन बेखौ नोंथांमोना बेहाय फैनांगोन दै अफिसियेल वेबसाइटआव नोंथांमोना मोनफैगोन दा बेनिफ्राय गाहायाव फैनानै नोंथांमोना नैबेहाय मोनसे अपसन नुनो हागोन नो योर स्वच्छ भारत डाटा नोंथांमोना बेहाय थुना होनांगोन दै नोंनि बे सरकारि फायखानानि थाखाय एप्लाइ खालामनाया जाखांनायनि उनाव नोंनि बे प्रसेसआ माबायदि जानानै दं बेखौ नोंथांमोना नायनो हागोन नोंनि नामा लिस्टआव फैगोन ना फैयाखै बेखौ नोंथांमोना नायनो हागोन गाहायाव फैनानै नोंथांमोना नैबे नुनो हागोन दै नोंथांमोना बेहाय नायबानो जाबाय रदै आं बेखौ नोंथांमोननिसिम नैबेहाय नोंथांमोना गाहायथाराव मोनसे नुनो हागोन नोंथांमोना नैबे गाहायाव थुबानो जाबाय एन्ट्रि स्टेटास अफ निउस हाउस हल्ड इन एसबिएम फेज 2 नोंथांमोना बेहाय थुना होनांगोन दै नोंथांमोना जेनेबा नोंनि नामा लिस्टआव फैगोन ना फैयाखै बेखौ नायनो थाखाय बेहाय फैनांगोन दा बेनिफ्राय नोंथांमोना बेहाय फैखांनायनि उनाव दानिया गावनि स्टेटखौ सेलेक्ट खालामदो जोंना स्टेटआ मा जोंहा जाहैबाय स्टेटआ आसाम नोंथांमोना दा बेहाय आसामखौ सेलेक्ट खालामनांसिगोन दै नैबे गोजौआवसो दं जोंना नै आसामा बेलाय बे आसामाव नोंथांमोना थुना होदो बिनिफ्राय बे आसामाव थुना होखांनायनि उनाव जोंहा माखासे सेलेक्ट खालामनांगौ दंबावो जेरै नोंथांमोना बेहाय गावनि डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामना होनांगोन दै नोंथांमोना नायफैदो गावबा गावनि डिस्ट्रिक्टआव बेहाय थुना नायबानो जाबाय नोंनि डिस्ट्रिक्टआ मा आं दाहाय बेहाय एग्जाम्पल महरै उदालगुरि डिस्ट्रिक्टखौ आं बेहाय सेलेक्ट खालामबाय दे बिनिफ्राय उदालगुरि जेनेबा क'क्राझारानो जा सोरनाबा बाक्सा जानो हागौ सिरां जानो हागौ नोंथांमोना बे गावबा गावनि डिस्ट्रिक्टखौ थुफैबानो जाबाय बिनिफ्राय डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामखांनायनि उनाव गावबा गावनि बे माबाया मा नोंनि बे ब्लगआ मा बेखौ नोंथांमोना गावबा गावनि ब्लगखौ सेलेक्ट खालामफैबानो जाबाय बेहाय डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामनाय लोगो लोगो नोंनि ब्लगआ मा बेहाय माखासे ब्लगनि लिस्टआ फैखागोनखा दा नोंनि ब्लगआ बबे गोलैयो बेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामना होनांगोन नोङो नायनो थाखाय सोर सोर मानसिया सेलेक्ट जानो हाखो दासिमहालागै जेनेबा बबेसिम मोनहैखो नोंनि एप्लिकेसना बेखौ नोंथांमोना नायनो हागोन दै बिनिफ्राय दानिया पन्सायतनि नेमखौ नोंथांमोना दायो सेलेक्ट खालामनांसिगोन नैबेथिं नोंथांमोना बेबायदि नाम्बार दंना दा पन्सायतनि स्टेटासआ बेबायदि नाम्बाराव नोंथांमोना थुना होनांगोन दै नायनो थाखाय नोंनि एप्लिकेसना माबायदि जाखो एबा माबायदि लिस्टआव नोंनिया नामा फैनो हागोन बेखौ नायनो हागोन पेन्डिं जानानै दंना एप्रुभ जाखो बेखौ नोंथांमोना गासिबो मिथिनो हागोन जेरै नोंथांमोना नायनो हागोन नै बिथिं गासिबो एप्लाइ खालामनायनि नामा फैगोन नोंथांमोना बेखौ नायजोबबानो जाबाय बेहाय पन्सायतनि नेमाबो फैगोन ओमफ्राय नामाबो फैगोन एप्लिकेसन आइडियाबो फैगोन गासिबनिखौबो नोंथांमोना नायनो हागोन दै एरियानिखौ नोंथांमोना बेखौ नायनो हागोन नै बिथिं नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय जोंहा बेहाय माखासे केटेगरिबो होनाय दङ साब केटेगरि एससि ना एसटि बेफोर गासिबो दंजोबो एप्रुभ बाय डिस्ट्रिक्ट बिनिफ्राय बेसां डेटआव नोङो एप्लाइ खालामनाय बिनि थारिखआबो दङ जिअ' टेगिंनि थारिखआबो दङ जिअ' टेगिं जाखांनायनि उनावसो फैसाया हाबोदे बेखौ जेब्लाबो गोसोआव लाबानो जाबाय दा बिनिफ्राय बिदि नायफैनायनि उनाव नोंथांमोना बिथिं नुनो हागोन जेनेबा जायफोर नोंथांमोना नै बिथिं आं डेटखौ खोन्थाहरनो सानदों नै जायफोर फेब्रुवारि मासाव गोबां मानसिफ्रानो फेब्रुवारि मासावबो एप्लाइ खालामनाय दङ सोरबा मार्चआवबो एप्लाइ खालामनाय दङ नोंथांमोना बेखौ नायनो हागोन नै गोबां मानसियानो मार्चआव एप्लाइ खालामदों सोरबा फेब्रुवारियाव सोरबा एप्रिलाव एप्लाइ खालामनाय दं नोंथांमोना बेफोरखौ गासिबो नायफैजोबनो हागोन दै गोबांथार लिस्ट जोंहा बेहाय थायो दा बेहाय बेखौ नायखांनायनि उनाव नोंथांमोना नै बिथिं नायदो नै नोंनि बे एप्लिकेसना एप्रुभ जागोन ना जायाखै एप्रुभ बाय डिस्ट्रिक्ट बेहाय येस जानांगोन येस जाबायबा जोबोद मोजां खौरां बे एप्रुभ बाय डिस्ट्रिक्टआव नोंनिया येस जाखांनायनि उनाव जुदि नोंथाङा येस जाबायबा अब्ला नैबिथिं जिअ' टेगिंल' जानो नांसिगोन जुदि नैबेहाय डेट होनाय थाबाय जिअ' टेगिंनि डेट अब्ला हमना लादो अब्ला सानबानो जाबाय नोंनिया जिअ' टेगिं जाबाय जिअ' टेगिं जानाय जायखौ नोंथाङा मिथिखागोन जिअ' टेगिं खालामनो थाखाय अफिसियेल बिथांमोना नोंनि न'आव फैगोन बिथांमोना फट' खेबफैगोन दा बे फट' खेबनाया जाबानो नोंनिया बेहाय माबाया फैगोन आरो बेहाय डेटआ फैगोन बेसेबां डेटआव जिअ' टेगिंआ जाखो जिअ' टेगिं जाखांनायनि उनावनो नोंनि बे बेंक एकाउन्टआव फैसाया हाबगोन दै जेरै नैबेखौ नायनो हागोन नै
बिथांमोननिया एप्लाइआ फेब्रुवारि मासाव एप्लाइ खालामदोंमोन दा बिथांमोननिया डिस्ट्रिक्टआव एप्रुभ जाबाय दायो बिथांमोननिया मात्र जिअ टेगिंल' जानो नांसिगौ दा बे जिअ टेगिंआ जानाय लोगो लोगो बिथांमोननि जिअ टेगिं जानायनि डेटआ फैगोन बिनिफ्राय जिअ टेगिं जाखानाय लोगो लोगो बिथांमोना फैसाखौ मोननो हागोन फायखानाखौ बानायनो थाखाय 12,000 रां दा गासिबो नोंथांमोना मिथिबाय जानांगौ दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना सिगाङाव एप्लाइ खालामखांनाय देग्लाय बोसोरावनो जा सिगां बोसोरावबो एप्लाइ खालामदोंबाबो नोंथांमोना नायफैबानो जाबाय नोंनि बे एप्लिकेशननि स्टेटासा माबायदि जाखो एप्रुभ जागोन ना जायाखै ना पेन्डिं जाना दङ बेखौ नोंथांमोना नायफैबानो जाबाय दे दा बेखिनियानोमोन माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना माखौबाफोर बुजियाखैबा बिदिनो कमेन्ट बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन दा बेहाय आङो एप्रुभ जानायफोरखौल' खोन्थानाय जादों दै जायफोर नोंथांमोननिया जेनेबा पेन्डिं जानानै दं बिनि बागैबा आं एसे उनाव भिडिअ लाबोगोन नोंथांमोना पेन्डिं जानायखौ बबेयाव नायनो हायो आं बेखौ खोन्थाहरगोन दै नेक्स्ट भिडिअ नोंथांमोना चेनेलाव आपडेट हाबानो जाबाय दा बेखिनियानोमोन माबाफोर सोंनांगौ दंबा कमेन्ट खालामदो भिडिअनि कमेन्ट बक्सआव बे भिडिअखौ शेयार खालामबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों